गफुर बिहार चेनेलखौ नायगिरि गासैनिसिमबो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय आरो दिनैबो खनसेबाव बे चेनेलाव फैबावनाय जालायबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो जोबजासे नायलांगोन। दिनैबो जोङो गोबांथार बाथ्राफोरखौ डिसकासन खालामगोन आरो मिथिनानै लागोन आरो माखासे सोलोंथाइफोरखौबो जोङो लालांगोन। दा गिबियावनो जोङो बे चेनेलनि अनार बिराजा सारजोंनो जोङो सावरायलायगोन आरो मोनसे बाथ्राखौ आङो बयनिसिमबो गोजोननाय हामलायहरनो सानदों। बे चेनेला गोदानमोन किन्तु एसेबां थाबैनो जे गोबां ग्र' खालामना होबाय बेयो गासैबो नोंथांमोननि अननायनि गेजेरजों आरो फैबाय थानाय समफोरावबो बेबायदिनो जौगाहोलांगोन बे चेनेलखौ आरो बे चेनेलनि गेजेरजों गोबांथार माखासे सोलोंथाइफोरखौ नोंथांमोना मोनलांनो हागोन। थ' बयनिसिमबो गोजोननाय थाबाय बे चेनेलखौ जौगाहोनायनि थाखाय। दा बिथांनिफ्राय मिथिनानै लागोन जाहैबाय जोङो सिगांनि समाव NDFB आव गोबांथार नोंथांमोना खामानि मावबोनाय जादोंमोन। दा बेवहाय बेबायदिनो बबेबा जायगाफोरावहाय माबा मोनसे मदद होबोनाय मानाय बा जायगाफोरखौ डेभेलपमेन्ट खालामनाय बेफोरनि जिबनाव रेकर्ड दङ नामा? बेखौ गिबियावनो फोरमायनानै होग्रोदो। गिबियावनो बयनिसिमबो खुलुमबाय। आं दिनै बुंनांगोन बे चेनेला रायजो राजानि अननाय आरो देरहासार इस्लारि आरो प्रान्जलनि अनसायनायाव बे चेनेलनि थ्रुयै बर'फ्रा जोंनि गोसोआव जा रायजोनो फोरमायनो बा रायजोनिफ्राय सोलोंनो आरो माखासे गोसोफ्राव साननाय हनायखौ मालाबाफोर रायजोनो एसेबाबो फोरमायनो थाखाय बे चेनेलखौ खुलिनाय जादोंमोन आरो मोनफ्रोमबो एकर्डनि नासयजानाय मोनफ्रोमबो दैदेनगिरि बिबानफोरनिफ्राय नासयना दोनजानाय मालाबाबो गुफुरनिफ्राय जिखुनु जाया बर'फोरनि दैदेनगिरि मोजां बिबानाव दिनैसिम मोनाखै। बिनि थाखायनो बे चेनेलखौ आं खुलिनाय जादोंमोन। ओमफ्राय दा आंनि जि चेनेला दिनै खम समावनो आग बारायबोनायनि सहायाव देरहासार इस्लारि आरो प्रान्जलनि बिसोर सानैनि सायाव आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय होयो। दा आङो गिबियावनो देरहासार सारा सोंदों जारिमिनफ्राव माबाफोर रायजोनो एसेबाबो सहाय होबोनो हानाय बा रायजोनो खामानि मावबोनाय बेखौ सोंदों। दा आं गिबियावनो जोंनि समाव आरो जोंनि सिनियरफोरनि खामानि मावनायफोरनि बेखौ सिनियरफ्रा मिथिगोन आरो जोंनि जुनियरफ्रा मिथिगोन। खिन्थु जोंनि समनिखौ जों बुंनो गोसो गोरबोआव दं। बेखौनो आं जोंनि समाव मा मोनबोदों बेखौसो आं बुंगोन। दा गिबियावनो आं बुंगोन बै समाव जेब्ला सावथाल बांगाल बिदि गन्दगल समाव रिलिफ दंमोन। बे रिलिफआव माने बर'फोरनि जिथु सरकारजों मोजां खामानि मावनानै रिलिफनिफ्राय आरो न'आव थाहैफिननो थाखाय बर' लिडारफ्रा बे खामानि मावनो हायैयाव आलाय सिलाय रिलिफआवनो मालाबा माइरं मोनो मालाबा माइरं मोना। बेफोरखौ नेयैनो बिसिबा सम आलाय सिलाय थानाय रिलिफफोरखौ नुनानै NDFBफ्रा आरो लोगोसे सानजाहा सदिया होनना बुङोबा गोदो बर'फोरनिनो जायगामोन। सिमोन सापुरि ओरै सानजाहा ओरै जेसेबां बर'फोर रायजो जानाय बेफोराव दै बानाजों हाफ्रा गुलाय गुजाय गामिफ्रा लोमस्रावनानै बा दैजों हाखौ खुरखानानै गोदाव सोराव रायजो जालाबायनानै थानानै आरो बे जायगानिफ्राय खुनु खेथि सेथि मावनो न' बिथाफोरखौ थानो थाखाय सरकारा जेबो बर'फोरखौ सहाय खालायाखै। बेफोरखौ सहायनानै अरुणाचल बायदियाव माने आदियार जालाबायनानै दफ्लाफोरजों आलाय सिलाय माने सैमाफोर बायदि दाउ अमाफोर बायदि माने आथिंजों आखाइजों अरुणाचल बायदियाव माने रायजो जानो गोनां जादों। माने आदियार होनना बुङो बिसोरखौ। बे आदियार होननाय सोदोबा दा बयबो मिथियो मालायनि न'आव थानानै खेथि सेथि मावनानै गोसोबायदि माने नासयजानाय बेफोरखौ NDFBफ्रा नुनानै आरो नागालेण्डफोर बायदियाव आलाय सिलाय माने रायजो जाना दंमोन बर'फ्रा। बेफोरखौ नुनानै NDFBनि दैदेनगिरिफ्रा ढेकियाजुलि राङापारा बिसनाथ सारियालि बेफोर जायगाखौ माजबाद बेफोर जायगाखौ मोनसे हादान खुलिनानै NDFBफ्रा बे आलाय सिलाय थानाय बर'फोरखौ दोननाय जादोंमोन।
दोननाय जानायाव जेब्ला जोंखौ जाय सुबुंफ्रा नायनो हाया फरेस्ट डिपार्टमेन्टनिया लोगोसे पुलिसफ्रा आरो लोगोसे जाय सरखार सालायबाय थायोमोन बे समाव बर'फोरनि न' बांखौ जेब्ला बे हादान लादोंमोन बा हादान बर'फ्रा माने बे जायगायाव हाग्रा बंग्राखौ सिफायनानै रायजो जानो थाखाय बेहाय थाफैदोंमोन। थाफैनायाव ओरैबायदि माने अन्नाय बे समाव माने ओरैबायदि जायो बानलुफ्रा ओरैबायदि माइफ्राबो एसे हाग्रा सननानै फेनलाबानो जायोमोन। ओमफ्राय माइफ्रा माने बिगासे बिगानैबानो जाथ्र' हायै माने माइफ्रा जायोमोन आरो बिगानै गाहाम जुदि बानलु गायोबा ओरैबायदि थाखा फैसा मोनोमोन। दा बेफोरखौ नुनानै सरखारनि नोजोराव बर'फोरखौ माने बेनिफ्राय होखारथारनांगोन ओरैबायदि माने बे हाया समायना ओरैबायदि खेथि जायो बेफोरखौ नुनानै बिसोर थाङै आर्मि पुलिस लोगोसे लांफानानै गासिबो आसामनि जेसेबां पस्ट दं बेखौ लांनानै न' बां सावना फैयोमोन। न' बां सावनाय टाइमाव जेबो बुस्थु थाया माइ दै जि जोम लेखा सेखा गासिबो खामफाजोबो। बे समाव NDFBनि सोद्रोमाफ्रा बेराय माने जों बेखौ मोनबोदों आरो बेराय नायोब्ला जानाय लोंनाय दोबसिफोरखौ दानफ्लंनानै फैयो। ओमफ्राय बे समाव माने हाग्राबो दङ नालाय बे समाव जाहाथे न' बाङा सावजादोंबाबो हाग्रानि जिब जुनारफोरजों मैदेर लख्रा मोसा मुफुरफोरजों माने गथ' गथायफ्रा दा आलाय सिलाय दाजाथों होननानै जोङो सोरगिदिं डिउटि होनो गोनां जायोमोन। बेखौ रायजो राजाफ्रा बुजिना बुजिया जों बेखौ मिथिया नाथाय जोंबा जोंनि गोसोआव जों सानो आरो NDFBफ्रा जुदि हाग्रा सिङाव थानानै रायजो राजाखौ प्रटेक्ट खालायामोनबा सानाव न' बां सावजानानै थांबाय दा हरावथ' मोसा मैदेर गासिबो बिसोरबो आक्रमण खालायनायनि चान्स थायोमोन हाग्राबारि नालाय बा खालायाबो जानो हागौमोन। नाथाय जों साननानै थायो आरो जों एसेबाबो खामानिखौ होबथाबोदों। आं दा बेखौल' मोनसे प्रमान होनो हायो जेब्ला जथायफुर होननाय धिखाजुलिनि बिथोराव जथायफुर दलापारा सिबिआइ बेसरबारि होननाय जायगायाव जों दंमोन आरो बे समाव माने ओरैबायदि माने लोब न'खौ सावबोबाय बर'फोरनिखौ। ओमफ्राय जों जि जायगायाव दंमोन बे जायगायाव खिथाफैबाय बर'फ्रा न' सावबोबाय बाबुमोन माबा मोनसे खालायदो होननानै। ओमफ्राय बे समाव माने बर'फोरनि न' बां ओमफ्राय जोंथ' माने बर'फोरनि खेथि मावनायनि माबायाव ओरैबायदि माइ दैखौ नुबाय बे सावनाय लोगो लोगो माइ दैखौ नों बोरै माबागोन बोखारगोन आरो मानसिखौ मोनबा मानसिखौ लांफाखायो। ओंखायनो बर' रायजो राजाया माने आन्दाराव थानो गोनां जायो। ओइदिनखालि जोङो जियानो जाया मानो मोजां गावलायनोसै होननानै खिन्थु NDFBनि माखासे माबाफ्राव खिथानो हाया खिन्थु उफाय गैया बोथोरा थोनदों। जोंनि खामानि मावनायखौ बर'फ्रा लासै लासै NDFBनि खामानि मावनायफोरखौ बावनानै थांगासिनो दं। माखासे राजनितिकफोरा NDFBनि खामानि मावनायफोरनि रायजोखौ सहाय होनाय बा होनायखौ दिनै NDFBफ्रा जेबो मावाखै होननानै पलिटिकेलनि राजनितिकनि दैदेनगिरिफ्रा बावगोमा होदों। माने NDFBनि सोद्रोमाफोरजों जाहाथे उनफ्राव पलिटिकेलनि माखासे जौगाबोयोबा NDFBनि सोद्रोमाफ्रा जाहाथे बिसोर जायगाखौ दा मोनथों होननानै NDFBफोरनि खामानि मावनाय रायजोनो खामानि मावबोनायफोरखौ माने बावगोमा होदों जाहाथे रायजो राजाया NDFBजों सापर्ट दा जाथों बे रोखा आरो। दा आं बेखौनो बुङो बे समाव जेब्ला बे बर' हिन्जावा जोंनो खिथाफैबाय बाबुमोन नोंसोरो जोंखौ एसे अनदो। बे समाव जोङो साब्रै साबा सय सातजनसो दंमोन आरो बे समाव जों माने बिखा खामबाय खिन्थु NDFBनिफ्राय बे गोजौनिफ्राय माने डाइरेक्ट होसो गावनाय माबा गैया। जुदि जोंखौ आक्रमण खालायफैबासो जोङो प्रटेक्ट खालामनांगोन। खिन्थु एसेबां बर'फोरनि न'खौ सावबायबा जोंबो माने बर'फोरनि थाखाय जोङो जिउ दान होनोसै होननानै जोङो बे बेसरबारि होननाय गामियाव जोङो जाननानै थाबाय आरो पार्टिनानै थाबाय सयजनसोआ। बे समाव जोंखौ नुसननानै बिसोरो ओरैबायदि माने बे दा खावला सेन्टार होननाय ओमफ्राय ओरै सदिया होननाय सिबिआइ होननायजों एकदम बिसोर ओरै हग्राजुलि होननायजों खारख्लायबोबाय आरो बिदि जों जाथायखौ मोनबोदों। आरो बिदिनो साननैसो थानायनि उनाव आरो सावफैलायबाय। सावफैनानै दाना जोंनाथ' माने मालाबा ग्रुपफ्रा आलदा आलदा थायो नालाय थानायनि बिथोराव ओमफ्राय ना बे बेसरबारि होननाय गामिफोरखौ सावलाजोब्बाय। ओमफ्राय गुफुरनि सासे जोंनिनो गामिनि दंमोन आरो रंजालु होन्दोंमोन आफादाव। दा बिनि बिदाया गुफुर
माबानि कलेजनि प्रफेसार औ बिनि बिदाजों आंजों ओमफ्राय बे ट्रेनिं लायाखैमोन नालाय ओमफ्राय सिलायाबो माखासे थोजासे सिलाय मालाबा समाव थाया ओमफ्राय जेब्ला न'फोरखौ सावनानै थांबाय अब्ला माने ओरैबायदि बिखा खामबाय बेजों आंजों जि जाबाय बर'फोरनि न'खौ सावनानै थांबायबा जोंबो माने जिउ दान होनोसै होननानै माने होसोलांबाय फरेस्टारफोरखौ आरोना ओमफ्राय जोङो एकदम नुबाय एकदम माइफ्रा एकदम उखुन्दै खुनानै माइफ्रा जि जोमफ्रा माने ओमफ्राय माबाफ्रा बर' बिमा बर' बिफाफ्रा बर' सुबुंफ्रा माने गाबलाबायनाय आलासिनाय बिसोरनि गाबनाय हनायखौ नुनानै बिखाया आरो जायफोर बे समाव बे बेसरबारि होननाय गामिफ्राव जोंजों थांफादोंमोन बिसोरबो गियान दिनैसिम बावाखै जानो हागौ ओमफ्राय जोङो लोगो मोनबानो जोंबो जिउ दान होनोसै जोंनि बर'फोरखौ एसेबां गादबोबा होननानै जों माने ओरैबायदि बेनो आं माबाखौ होबाय कार्टुस ना गाजिमाराखौ होबाय ओमफ्राय आंनाव कार्बेट दंमोन आरो ओमफ्राय ओरैबायदि जोंबो बिसोरखौ होसोलांबाय बिसोर खारै हग्राजुलि होननाय जायगायाव माने बिसोर बारलांबाय आरो हग्राजुलि होनना बुङोबा माने ओरैहाय आर्मि केम्पबो दङ फरेस्ट केम्पबो दं ओमफ्राय जों माने बिसोरो नांनो हानाय जोंहा गोहो गैया ओमफ्राय जों बे हग्राजुलि खाथिसिम जों होसोलांनाय जों बेखौ मोनबोदों ओमफ्राय आङो लोगोसे बेखौ खावलायो बर' हारिनि गेजेराव खामानिखौ जों मावदों होननानै जों गावखौनो गाव जों सानना लायो माब्रै सानना लायो होनना बुंबा जेब्ला हादान सिफायनाय समाव ओरैबायदि माने खस्थ' खालायनानै बिसोरो बाथाम फानहैयो बानलु फानहैयो खेथि मावनायखौ फाननानै मा खालायो बिसोरो बेसेबांबा बिथोरनिफ्राय लामाफ्राव अखा हानाय माने ओरैबायदि माने खमावबा हान्थुसे गाहाम हाब्रु बेयाव साइकेलखौ ओरैबायदि खस्थ' बिसोरो बिदि लामायाव बिसोरो 2-3 कुइन्टेल माने बानलु बजाय होनानै बानलु नारो आरो सोरबाया बाथाम ओरैबायदि माने 5 किबि 6 किबि दंफां माबानानै बिसोरो नारना फानफैयो बे समाव ओरैबायदि जायो सोरबाया फुङाव फैनानै हरनि 12टा-1टायाव सहैयो बा सोरबाया जुदि मोनाबिलियावनो सहैयो ओमफ्राय सोरबाया मा जायो मेंनायनि खबाव जुमाय खापसे लोंनोसैलां होननानै बे खापसेयानो ओरैबायदि फेनानै बिसोरो गावनि खस्थ' खालायनाय फैसाफ्रा आलाय सिलाय जानानै गलाङो बे समाव माने गावनि गथ' गथाया बेमारजों जानाय लोंनायजों मालाबा माइरंआनो थाया बे समाव माने गावनि हौवाया माइरं लाबोसिगोन होननानै नेनानै हांमा सुरे गथ' गथाया थायो जों बेफोरखौ जों माने मोनबोदों थिग मालाबा समाव जोंनि आखायाव जुदि माइरं थायोबा जों बिसोरनो माइरं होयो आरो मालाबा एसे फैसा थायोबा जों बिसोरनोबो माइरं बायनानै जा मुलि बायनानै जा होननानै जों फैसा होबोनाय जों मोनबोदों बेनिफ्राय जों बेफोरखौ मा खालायो जाहाथे बे जुमाय लोंनायनि निसायाव जुमाय लोङालासिनो थायोमोनब्ला बे फैसा खस्थ' खालायनाय फैसाया अबा लामा सामाबो गनाय नङामोन न'आव थाबबो सहैगौमोन बेनिफ्राय मालाबा जुमाय लोंनानै एकदम साइकेलजों माजों गोलैनानै आथिंफ्रा दुलुनानै थाङो दा साननै सानथाम खामानि मावनो मोनला ओमफ्राय बानलु नोङो फाननानै फैसाया बेसेबां मोनो खमावबो कुइन्टेलनै कुइन्टेलाव नारबोयोबा कुइन्टेलसे बानलुआव नों 3000 मोनोबा कुइन्टेल बिरबा नों 12,000 थाखा बेफोर ओरैनो गनानै थाङोबा लोंनानै ओमफ्राय जों मा जोंनि गोसो गोरबोआव जोंनिनो बर' बिदा फंबाय एसेबां बे समाव मालायनि आलाय सिलायाव मालायनि आन्दाराव थादोंमोन खिन्थु दिनै गावनो मावनानै गावनो दिनै फैसा खामायनानै गावनो मोनदों नाथाय बै समाव मालायनि आन्दाराव मावनो गोनां जायोमोन अरुणाचल नागालेण्ड बेलेग माने स्टेटआव आथिंजों आखाइजों खालाय जायोमोन ओमफ्राय जोङो सानबाय दे जों बे निसाखौ जुमायखौ जोङो मोजाङै जों बन्द' खालायनांगोन अब्लासो गासिबो खामानि दामानिया स्ट्रं जागोन होननानै जुमायफोरनि नोजोरखौ जों लाफादों जुमाय लोंनायफ्राव नुयोबा जों फंफा फंनै सोबाबोदों खिन्थु जोङो एसेबाबो न'खरनि गथ' गथाया बेफोर माबा खैफोदाव दागोलथों होननानैसो जों सोरखौबा फंफा फंनै सोबाबोदों बा रायबोदों दा जाहाथे सोरबाया बिदिखौबो गोसोआव गाज्रि मोननानै दं खोमा नाथाय जों न'खरखौ मोजां मावलांथों बा माखासे खस्थ' खालायनायनि थाखा फैसाया लामा सामायाव गलाबायनानै दाथाथों जों बेफोरनि थाखायसो जों बेफोरखौ मावबोनो गोनां जादों आरो लोगोसे आं बेखौ बुंगोन बे ओनसोलाव NDFBआनो दाना होदों मोनसे आबादारि आफाद जों बेखौ मानिनांगोन बे समाव जों आबसु थाबसु रावखौबो सिनाया आबसु आफादा बे समाव दंब्लाबो बे समाव माने आबसुफ्रा बेहाय रायजो राजानि सायाव रायजो राजानि खामानि मावनांगौ होननानै
खुनु आबसुफोरा बे हाग्रा बारियाव थांनानै खुनु रावबो माथो हैयाखै दा आबसुनि दैदेनगिरिफ्रा आबसुनि माखासे मावथिफ्रा गाज्रि मोननो हागौ नाथाय जों बाख्नायनांगोन आबादारिया होनना बुङोबा स्ट्रं आबादारिफ्रा माब्रै नोङो जायगाखौ डेभेलप खालायनांगौ माब्रै मावना जानांगौ मा खेथि मावनांगौ बिसोर सान हर आरो आर्मि पुलिसनि माखासे सासपेक्टआव बर'फ्रा हमना लांजायोबा माबायदि बर'फ्रा ज' ओंखारनांगौ होननानै मोनसे आबादारि आफाद दंमोन जों बिसोरखौ जोङो खुलुमनांगोन आरो आंनि गोसो गोरबोआव आं खुलुमो बिसोरखौ जाय आबादारिनि बे समाव दैदेनगिरिफोर बा आबादारिनि माखासे सोद्रोमाफोर बिसोरखौ जोङो बर' हारिनि गेजेराव जों साबायखर होनांगोन बिसोरो मोनसे समाव ओरैबायदि खामानि मोजां मावबोदों ओमफ्राय लोगोसे आं होननायखौ बुंबावो दा जि समाव सहाय होबोबाय आरो जि समाव बेफोरखौ एनडिएफबिआ जुदि बे जायगायाव हादान खुलियामोनब्ला जेरै रिलिफआव दिनैसिमबो रिलिफआवनो आलाय सिलाय थानो गोनां जागौमोन गावनि होननानै दंफां फांसे गायनो थाखाय जायगा गैयामोन माइरं सेरसेनि थाखाय सेरनैनि थाखाय आलाय सिलाय गाननाय जोमनाय आलाय सिलाय थानो गोनां जागौमोन सदिया बायदियाव दै खुरखानानै दैबाना जानानै हाथरल'सोबो गैलामोन अरुणाचलाव आलाय सिलाय आथिं आखाइजों अरुणाचलफ्राव थानो गोनां जादों नागालेण्डआव थानो गोनां जादों बे जायगाखौ खुलियामोनब्ला दिनै बेहायनो गावनि निजा होननानै दिनै दंफां फांसे गायनानै फुल फांसे गायनानै गावबागाव धर्मनि मन्दिर गिर्जा बायदिना लुनानै दिनै गावबागाव धर्मखौ सिबिनो हानाय जायगा बा गावखौ थैबा गावखौ फबनो थाखाय दिनै बे हाफोरखौ मोनथायनाय जाबाय दा बेफोरनि थाखाय आङो सानो मालाबा भबिष्यतआव बेफोर खामानि सहाय होबोनायाव एनडिएफबिआ बेफोरखौ लानानै दा एनडिएफबिफ्रा जे जेलाव दं बिसोरनि थाखाय मालाबा सरकारा जेबो मावफुङाब्ला मालाबा एनडिएफबिनि मानसिफ्रा लामा गाथेनो गोनां जायोबा जाहाथे बेफोरखौ अनसायफिननानै जेरै एनडिएफबिफ्रा खस्थ' मस्थ' बै समाव हाग्रा बंग्रा थानानै जि खामानि मावबोदोंमोन एसेबाबो रायजो राजानि थाखाय एसेबाबो मावबोनो हादों दा बिनि थाखाय मालाबा रायजो राजाया एनडिएफबिजों लामा गाथेनायफ्राव हेफाजाब होफागोन होननानै आङो जाय सुबुंफ्रा दिनै केसनिफ्रायनो उदां जानो हायाखै जेलनिफ्राय उदां जानो हायाखै बिनि थाखायनो मालाबाफोर सहाय होफागोन होननानै आङो गोसो गोरबोआव बयनिसिमबो माखासे जुदि भुल मावदोंबा हेफाजाब होफागोन होननानै दा आं बेखौनो खावलायो सारखौ सुंद'यैबाबो बेफोरखौ नोङो गोदै रावजों मानो होनोब्ला आर्मि लाइननि मानसिया मालाबाबो गोदै राव बुंनो रोङा दिनै जोङो खोनायो आबसुनि मानसिफ्रा गोदै बुंनानै बर'फोरनि माखासे रायजो राजाखौ दिनै बिसोरो गाज्रि मोननायाबो आबसुनि बुंनाय फुस्लायनायाव गोदै रावाव थांफानो गोनां जायो दिनै एनडिएफबिआ खामानि मोजां मावबोदोंबाबो दिनै आर्मि लाइननि मानसिया गोदै राव बुंनो रोङा दिनै जों बेफोरनि थाखाय जोंहा मालाबा हेफाजाबबो मोना दा बेनि थाखायनो आङो सारखौ एसेबाबो गोदै रावै फोरमायना होगोन होननानै आङो खावलायो बाथ्राया नंगौ बिथांमोना गोबांथार मदद होबोदों बेखौ आंबो नुबोदों दिनै बिथांमोना जेरैबायदि मदद होबोदों बुंनो थाङोब्ला पाब्लिकआ बेबायदि मददखौ होफिननो रोङाखै बेखौसो आङो नुबोगासिनो दङ आरो दिनै गोबांथारानो जोबथेसालियाव जोबजानानै दं जोबजाना उदां खालामनायनि माखासे गोबांथार मावनांगौ दंमोन दिनै आलादा बिलादा जाजोबनानै माखासे राजनितिकनि बोखावना होनायावहाय दिनै मोनसेबो खौसेथि गैयि जालांबाय दा बेफोर गासैखौबो जुदि सानै हयै नायजोबोब्ला एनडिएफबिआ माने बांसिनै सापर्टखौ मोनबोनायखौ जोङो नुवासै आरो किन्तु एनडिएफबिनि दारैनो दिनै जोङो जि जायगायाव दङ हादानफ्राव हा गोदानफ्राव दिनै गोबां दङ अनलि दिखियाजुलिल' नङा बिटिसिआवबो गोबां दङ बे गासिबो एनडिएफबिनि खुलिनायनि गेजेरजोंसो बेफोर गासिखौबो मोननो हादों आरो बिसोर थानायावनो दिनै फुराना गामि जारलायनानैबो थांदों जोंनि चिरां क'क्राझार बेयावबो बहुद दङ माने बे हाफोरखौ मोननायनि खुनु सम्भब गैयामोन आरो जेब्ला बिदाय सारमोना बे जायगायाव थादों बिथांमोना खुलिनानै होदों खुलिनानै होनानै बिसोरनो प्रटेक्ट खालामनानै आरो ओरै लेंसन होननाय मोनसे जायगा दङ लाइमथि बे जायगायावबो बयबो गोबाङानो मिथिगौ लाइमथि जायगाखौहाय बे जायगाया सिगांनि समाव
गैयाब्लाबो 7 बारसो होजादों बे जायगाखौ खालि खालामनानै माब्लाबा 5 बोसोर 6 बोसोरनि उनाव मानसिफोरा हाबहैफिनो ओमफ्राय होखारफिनजायो आरो माने बेवहाय न'फोर गैयाब्लाबो गय बिफांफ्रा बोराय दंलायोमोन आरो ओमफ्राय जेब्ला NDFB आ थाफैबाय थाफैखांनायनि उनाव बे जायगाखौ खुलिनानै होबाय दा फुराना गामि जानानै कारेन्ट दंहैजोबसै आरो बे जायगायाव दा बेफोरबायदि NDFB नि गेजेरजों गोबांथार हाफोरखौहाय जोङो मोननो हादों थांनानै थानायनि राहा लामाखौ बानायनो हादों बिफां लाइफांफोर दिनै गायनानै न'खर दानो हादों दिनै NDFB आसो मोनसे दुखुनांथाव बाथ्राया बेसो आरो एकर्डा जादोंमोन बिथांमोनजों नाथाय बिथांमोननि थाखाय दा जेबोआनो गैया ना जेलनिफ्राय उदां जादों ना केसआनो जोबदों बे गासिबो केस जानाय जेलाव जोबजानाय बेफोर गासिबो बर' हारिनि थाखायनो जाजोबदोंमोन दा जोङो फैबाय थानाय समफोरावहाय जोङो खौसेथि जानांगोन आरो मदद खालामलांनांगोन आरो उनफोरावहाय जे जोबथेसालियाव जोबजानाय व्यक्तिफोरनि थाखाय माबा मोनसे सोमावसारनो गोनां जायोब्ला जोङो बेयावबो खौसेयै जोङो ओंखारलायलांनांगोन आङो बेखौनो बुंनानै दोनथ'बाय आरो सार माने बहुत बर'फोरनि लिडारफ्रा बर' रायजो राजाखौ बुङो NDFB नि दारैनो दिनै NDFB नि मुङाव गावथार जाबाय दा जोङो सानो NDFB फ्रा जोंनि गासिबो खामानि मावनायाव NDFB आ जुदि जोनोम जायामोनब्ला बै समाव कलेजफ्राव आलो गोजोनै थांनो हानाय बर' सिख्लाया हारसिं थांनो हानाय बै समाव गैयामोन हाथाय बाजाराव ज' नङाबा थांनो हायामोन मेडिकेलफ्राव ज' लाङाबा थांनो हानाय गैयामोन NDFB जोनोम जानायनि उनाव गिख्रंनानै गुबुन हारिया बेफोरनिफ्राय जानगाराव थादों आरो NDFB नि माखासे बे खामानि मावनायाव दिनै माखासे गुबुन सुबुंफ्रा गिख्रंनानै आरो जों बेखौ थोंजोङै बुंगोन जेब्ला आर्मिफ्रा थाङो बर' जायगायाव बे हाग्रा बंग्रायाव थाब सिफाय होननानै इन्डिया आर्मिया रायजोफोरखौबो बुयोमोन हाफ्राव थाब सिफायना ला होननानै ओमफ्राय आसाम पुलिसफोरा मा खालायोमोन आसामनि जायफोरा मा खालायोमोन बे हाग्राखौ माने सिफायदों होननानै हमना लाबोयोमोन दा बेखौ माने माखासे फाराग दं नामा इन्डिया आर्मिया बर' रायजो राजाखौ हाग्राफोरखौ थाब सिफायना ला होननानै बिसोरो रायजो राजाखौ बुयोमोन आरो आसाम गभर्नमेन्टआव जाय पुलिसानो जा आरो आसामनि जायफ्रा फ्राय बाहागा अफिसारफ्रानो बा गासिबो सिलाय हमग्रा आसाम पुलिसफ्रानो बा फरेस्टारफ्रानो हारसायानो गोजा दा बिसोर मानो थाखाय हाग्रा सिफायनायखौ बन्द खालायो आरो मानो थाखाय बिसोरो हमनानै जेलाव हरो बा माखासे एसे डिफारेन्स दं नामा डिफारेन्सआ बेनो जेनेबा आर्मि मानसिफोरा सिफायनो थिनो आर्मि मानसिफोरा सिफायनो थिननाया बेनो जे गावसोरना डिउटि खालामनायाव लांदां जानांगौ जेरैबो नुहुरनांगौ थाबैनो थांनानै माने गोजाननिफ्राय नुहुरजोबनानै गावसोरबो रेडि जानो हायो बेबायदि पजिशनाव हयथ'बा बिसोरो बेबायदि खामानिखौ मावहोयोमोन जानांगौ ओमफ्राय आसाम पुलिस होननानै बुङोब्ला आसामाथ' मोनसे जोंनिनो सुथुर होननानै जोङो मोनथिखायो नालाय बेफोरबायदि हाग्राफोर सिफायोब्ला बेसेबां सना जोंनि हाखौलाय मानो सिफायदों बेबायदि साननानै बेखौ एटेक खालामनांगौ बेबायदि मोनसे बिथांमोननियाव सान्थौ थानो हागौ आरो थानो हागौ माने थाखायोखा माने बेसेबांबा दिनैसिमावबो जोंनि बर' जायगाया हाजो खाथियाव थादोंब्लाबो दाम खम हायाव जोङो थायाखै आरो बहुत जोंनि हाया बड'लेण्ड एरियानि हाया जोबोद सना आरो जिखि गाया मानो माने हाग्राबाबो बेगरफोर गारसारलाबायनानै दोनबानो रज'लाबायगोन आरो बेबायदि सना हाखौ बिसोरबो मेगन सानानै दङ आरो बे सना हाखौ बिसोरो जिबनावबो आलादा रायजो होनायनि बाथ्राखौ खुगाखौ सिनाय नङा आरो ओमफ्राय बाथ्राया जाहैबाय मा जोङो जुदि नांथारोब्ला दाबो जोंनिया गोबां आवगायदोंमोन आवगायनायनि गेजेराव गेजेर ससेयावहाय बिसोरो माबोरै गांखं सिफायनो हागोन आं मैयाबो बुंदों दा गांखं सिफायनानै दोनबाय दा सिखारनानै जोङो थाबायफिननो हायि बायदि बिसोरो खालामनानै दं आरो एसे एनै थाबायनानै सिखारनानै थाबायफिननो सेस्था होदोंमोन खिन्थु बुख्लायफिननानै दोनजाफिनबाय बिरनो हाला बेबायदि जादों आरो दा NLA बेफोर ओंखारदोंमोन माथो बेसेबां गोबाव थाहैनो हाखो थाबैनो ओंखारबोफिननांबाय आरो दा गोदान आफादफोर उजिलाबायदों मानि थाखाय माने बे बुस्थुआ जोंनि थाखाय थोजासे नङा आरो जोंनो आलादा मोनसे हा नांगौ बिनि थाखाय नांनायखौ जोंनि बर' हारिया बावाखै आरो खारन
बर' जाथिया मोनसे नांग्रा हारि दा साननानै नाय जोंबो मेगन बेखेवनो रोंजेननायनिफ्रायनो संसाराव मेगन बेखेवनायनिफ्रायनो जोङो गन्डगलखौल'सो जों लोगो मोनबोदों होमब्लालाय जोंनि इयुन जोलैयाबो जुदि सेपारेट स्टेटनि बाथ्राखौ दिनैसिमबो खोनाबाय थायोब्ला बा रेलि स्ल'गान होनायफोर खोनायोब्ला बेबोथ' बे पजिशनावनो थांखागोन ना दा जोंनाबो उन्दै उन्दै गथ'फोर दं न' बड'लेण्ड न' रेस्ट बिसोर अलरेडि रोंखाबाय माने जोंनि हारिया मोनसे नांग्रा हारि आरो मारै होनना बुङोब्ला बे बाथ्राखौ बबे समाव फोजोबहैनो हागोन होनोब्ला जेब्ला जोंनियाव सेपारेट आलादा मोनसे रायजो जागोन अब्लासो बे बाथ्राया अट'मेटिकलि गोमोरलांगोन आरो दा हादानफोर माफोर सिफायनायनि बेलायावहाय सिगांनि समाव बिराद खस्थ' मोनबोबाय जोंनि जायगायाबो जोंबो हादानाव थाबोनानै दा जोंनिया फुराना जाबोबाय गासिबो NDFB नि माबायावनो जोंबो मोनजोबनो हादों किन्तु गोबां नासयजानायनि गेजेरजों मोननो हादों आरो बेनो दा जोबथारनायाव आङो फंसे बयनिसिमबो बुंबावनो सानदों जायफ्रा हादानफ्राव NDFB फोरनि हादान खुलिनायफ्राव दाब दाब जायगायाव आलाय सिलाय थानायफोरखौ NDFB आ बेफोरखौ नुहुरनानै हादान खुलिबाय आरो लोगोसे रायजो राजाया NDFB नि जा ओंखाम संनाय जाहोनाय लोंहोनाय दोननायाव सोरबा बायदिया गाव जाबाय सोरबा बायदिया दिनैसिम आथिं आखाइ बुफायनानै आर्मि पुलिसजों देहानि लोरजिया खालामनानै दिनै NDFB नि एकर्डआव माबा मोनसे मोनगोन होननानै दिनै मिजिङावनो मिजिं जानानै दिनै सोरबा बायदिया बे समायना संसारनिफ्राय सोरबा बायदिया बेमार आजारजों दिनै थैनानै थांबाय आरो सोरबा बायदिया दिनैसिमबो दं दा आंनि पार्सनेलै आं सानो बेफोरखौ जौगाहोनो थाखायबा आर्मि लाइननि मानसियानो MLA मिनिस्टार जायोबा माने बेफोर दुखु दाहाखौ एसेबाबो खामानि मावलांनो हानाय नुहुरो जायफ्रा बेफोर दुखु दाहाखौ मोनफेरै नुदोंबाबो जायगायाव थांफेरै खोनादोंल' जायफोर दानि बर' मोजां मोजां दैदेनगिरिफोर राजनितिकआव थानायफ्रा बिसोर दिनै हाजो हाला थांनानै बिसोर दिनै माबायदि रायजो जादों दिनै बै समाव बिसोर खैफोदाव थाङाखै जोङो बै समाव नुदोंल' प्रमिला रानिमोन अनजालि दैमारिमोन बायदिया आर्मि पुलिसनि गेजेराव रावबो बर'फ्रा माबा मोनसे रेप सेप जायोबा माखासे अन्नाय माखासे गावथार जायोबा रावबो बर' लिडारफ्रा थाङामोन नाथाय जोङो सासेल' नुयोमोन अनजालि दैमारि बे अनजालि दैमारिया दिनै माखासे बर'फोरनि खामानि जौगानो माखासे ओंखारनायाव जाय सुबुंफ्रा दिनै अनजालि दैमारिनि सायाव गाज्रि सोदोबफोर बुंनाङामोन दिनै बेफोरखौबो बे दिनै बै समाव मावनाय खामानिफोरखौ बावगोमानानै बर'फ्रा गाज्रि गाज्रि सोदोबसो बुंदों दा जोंनो बिदि उनफ्राव बिदि सासे बर' बिमा जों मोनफिनना मोनफिना जोङो साननोबो गोनां दा आं बेखौनो खावलायो दाब दाब जायगायाव थानानै फैनायफोरखौ अनसायदोंमोन NDFB आ बे समाव आरो लोगोसे जोंनि गेजेराव दिनै बोरै एसे थाब बावखो आं बेखौल' बुंगोन आरो सासेल' लिडार दं सानजाहा बेनो जाहैबाय प्रानेश्वर MLA आ बै समाव जिबायदि कंग्रेसआव बियो सासे MLA मोनदोंमोन बे समाव बियो NDFB नि हादान खुंनायाव बे समाव जि सरकारनि खामानि मावनो नारा नाथा बियो जुजिदोंमोन बे समाव रावबो ओरै माबानि BTC नि सिगां मा एकर्डमोन BC नि दैदेनगिरिफ्रा खुनु सहाय होआखै खिन्थु प्रानेश्वरा निजा गावनो नारा नाथा सानजानि बर'फोरनि रायजो जानायाव बियो जुजिदोंमोन आरो गावनि MLA जानाय समाव खुनु बै समाव फरेस्ट लेन्डआव हादानाव फाक्का लामा होनो हानाय खेमथा गैया खिन्थु बियो गावनि MLA समाव बियो हादान ओनसोलाव बर'फोरनि हाबलांग्रा लामाथिं लामा सामा खोना होनानै लामा अबेबा फरेस्ट लेन्डआव बे फाक्का खालायनि अथ'रिटि गैयाबाबो ससे सोना होनानै हादान रायजो जानायाव बे लामा खुलिनानै होदों लामाफोरनि माखासे सेंसन खालामनानै बे समाव बियो गुबुन हारिफोरजों बियो केसबो होजादों दा जोंनो बिदि MLA नांगौ आरो जोंनो उननि समफ्राव जाहाथे BTR नि माबाखौ नारा नाथा जुदि सोसननो हायोबा बै MLA फोरनि सायाव बर' रायजो राजाया गादिखौ होफिननायनि नाजानांगौ बेखौनो आंनिफ्राय आं खावलायो दा जोबथारनायाव सारा एसे मोजां राव बुंनानै फोजोबनानै होगोन होननानै आं खावलायो दा दिनैहाय जोङो गोबांथार बाथ्राफोरखौ सावरायलायबोबाय बे सावरायलायनायनि गेजेराव जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला बिल्कुल शेयार खालामनो दाबाव
नोंथांमोननि गिदिर शेयारनि गेजेरजों जोंनि माखासे हारिफोरा जौगाबोनो हानाय बायदि आरो जोङो गावजों गाव मदद खालामलायनो हानाय बायदि। थ' दिनै गोबां गोलाव जाबाय, अब्लाबो नोंथांमोना जेसेबांनाखि जोबजासे नायबाय, गासैनिसिमबो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनानै दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जाबाय। स' थेंक इउ। बर' हारि जिउ गोलाव जाथों।